खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव गिबि खोलोबनि एसेम्बलि बिसायख'थिया आसाम, केरेला आरो पुडुचेरीआव खुंफुंजाबाय। फारियै आसामाव गासै 126 बिधानसभा बियाब, केरेलायाव 140 आरो पुडुचेरीआव मोन 30 बिधानसभा बियाबाव भट थुनाय हाबाफारिया दिनै जानानै थांबाय। देबरगाव हायर सेकेन्डारि फरायसालिनि भट मिरुआव बिटिसिनि गाहाय खुंगिरि एबा बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारीजों लोगोसे बिथांनि अनजालि बिसि 3 नं क'क्राझार एलएसिनि बिपिएफनि बिजाथि सेउलि महिलारीआबो गावबा गावनि भटखौ होयो। बेनि उनाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव तामुलपुराव सोमजिनाय हिंसायारि जाथायखौ संदाननांगौ होनना गोख्रों रावजों बुङो हाग्रामा महिलारी बिथाङा। बेराफारसेथिं 2 नं सौरागुरि गुदि फरायसालिनि 105 पलिं सेन्टाराव प्रमद बर' बिथाङाबो गावनि बिसि आरो फिसाजो जयैनो गाव गावनि बेसेन गोसा भटखौ होबाय। गावनि बेसेन गोसा भटखौ होनानै थांखांनायनि उनाव देरहागोनखौ रोखायै फोरमायथियो प्रमद बर' बिथाङा। फारसेथिं थांनाय हरनि समाव कुमारिकाटानि पानबारियाव बिजेपिनि सोद्रोमाफोरा AK-47 गुलिजों गावनाय आरो UPPLनि मावथिफोरखौ बुनाय जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारियो। MCLA बिजितगोरा नार्जारिनि बिथोनजोंनो बे जाथाया जादों होननानै बिथाङा बुङो। मख'जाथावदि बिसायख'थिनि सिगां हर गेजेराव गुलि गावनाय जाथाया जानानै थाङो, जाय जाथाया तामुलपुरनि माखासे जायगाफोराव दुंहाव थासारि सोमजिहोयो। खौरां मोननाय बायदिब्ला बे जाथायाव इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल थामहिनबा UPPLनि 2 दैदेनगिरि फारियै धरनीधर बर' आरो राजु बसुमतारी बिथांमोना जोखोम जादोंमोन। बारबोथान सिमा साखाथिनि कुमारिकाटानि पानबारि ओनसोलाव जाथाया सोमजिदोंमोन। पुलिसा जाथायथिलिनिफ्राय गरनै लांदां गुलि बोखांनो हादों होनना बे समाव मिथिनो मोन्दों। ब्रह्मपुत्र मेल ट्रेनाव सिटखौ लानानै दावबायारिफोरनि गेजेराव सोमजिदों गिख्रंथाव दाङाबाजि, जेराव गंसे नखरनि सोद्रोमाफोरा जोखोम जानो गोनां जायो। खारबाय थानाय ट्रेनाव सिटखौ लानानै जानाय मोनसे फिसा नांज्लायनाया गिख्रंथाव महर लादों। ब्रह्मपुत्र मेलाव मासिखौ लानानै नांलाय खमलाय जानाय दावबायारिफोरनि गेजेराव हिंसायारि दाङाबाजियाव सोलायदों। बे जाथायाव गंसे नखरनि गोबां सोद्रोमाफ्रा गोब्राबै जोखोम जादों होनना बे समाव खौरां मोननाय जादों। ट्रेन गारिया फकिराग्राम रेल स्टेशनाव सहैनाय लोगो लोगो जोखोम जानाय नखरा रेल बिफाननो खौरां हरो। फकिराग्राम GRP सोरखारि रेलवे पुलिसा थाबैनो राहा लायो आरो जाथायजों लोब्बा थानायनि सन्देह गोनां गोबां सुबुंफोरखौ खायो। दासान्दि सन्देह गोनां सुबुंफोरखौ फकिराग्राम GRP स्टेशनाव सोंथि खालामगासिनो दं। रेलवे पुलिसा गासै जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं आरो दायनिगिरिफोरनि हेंथायै गोख्रों आयेनारि राहा लानाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। हादोरसायाव भट होनाय हाबाफारिया सोलिबाय थानाय समनि गेजेरावनो गलाघाट बिधानसभा बियाबनि मेरापानि कल्याणपुर भट सोग्रा मिरुआव मोनसे हिंसायारि जाथाय जानानै थाङो। बिजेपिनि बुथ आफादगिरि सबिन कुर्मीखौ गाग्लोबनायनि उनाव बे जाथाया ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिहोदों। बिसायख'थिनि गेजेरावनो मेरापानि कल्याणपुर भट सोग्रा मिरुआव दुंहाव थासारि सोमजिदों होनना बे समाव खौरां मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला भट होगासिनो थानाय समावनो कंग्रेसनि मावथि धीरेन, जायखौ मुकुट हालय होननाबो मिथिनाय जायो, बिथाङा भट सोग्रा मिरुनिफ्राय एसे गोजानाव बिजेपिनि बुथ आफादगिरि सबिन कुर्मीखौ गाग्लोबो। बेनि उनाव सबिन कुर्मीयाबो बिथांखौ एबा मुकुट हालयखौ बुदोंमोन। बे दाङाबाजिनि उनाव दसे समनि थाखाय भट सोग्रा मिरुआव बन्द जायो, दुंहाव थासारि सोमजियो। बे समावनो मेरापानि पुलिस आरो रैखाथि हान्जाफोरा खौरां मोननाय लोगो लोगो बिथांमोना जाथायथिलियाव सौहैयो आरो थासारिखौ सामलायो। मोन्नैबो राजखान्थि दोलोआ गावजों गाव अजद होयो। जोबथारनायाव 2 सुबुंखौ मेरापानि पुलिसा खायो होनना मिथिनो मोननाय जादों। बे समाव मेट्रिक आनजाद होगिरि फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। जानो हागौ 2026 मायथाइनि मेट्रिक आनजाद एबा HSLCनि आनजादनि फिथाइखौ गोबां फरायसाफोरा नेनानै दं माब्ला मोनगोन होनना। गावसोरनि आनजादनि फिथाइखौ माब्ला मोनगोन होनना आसा खालामनानै दंमोन जानांगौ। जोबथारनायाव आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुआ बावैसो सिगां फोसावनाय जाबाय। गाबोन एबा 10 एप्रिल खालाराव आनजादनि फिथाइखौ नुनो मोनगोन होनना फोरमायो सोलोंथाइ मन्त्रि रनज पेगुआ। मोनसे दुखुनांथाव जाथाय, भट होनो थांनानै जिउ गोमाबाय 2 बिसि फिसाया। सेरफांगुरिनि कलबारियाव ट्राकनि सौदावनायाव दुखुनांथावै जिउ गोमायो होनना
बे समाव खौरां मोननाय जादों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि
बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।